दिनाव आं गावखौनो जोबोद गोग्गानाय मोन्दों जोंहा सेन्ट्रेल लाबसुआ दिनै 20थि कमल कुमार ब्रह्म देरहासार बान्था होनायाव आंखौ सासे गाहाय आलासि हिसाबै लेंहरदों बेयाव आं जोंनि गथ'साफोरखौ लोगो हमनानै बा बिथांमोनजों गावनि गोसोनि खोथाखौ माखासे बुंनो मोननानै आं जोबोद गोजोननाय मोन्दों आं जोंनि बे फैबाय थानाय जिखिनि टप 10 गथ'साफोर बेल' नङा जायफोर बेयाव गथ'साफोर बा फरायसुलाफोर बिथांमोन बाहागो लादों आं गोजोननाय मोनगोन जेब्ला बिसोरो सासे सासे जोंनि बिकसित भारत 2047 मायथाइखौ जाफुंनायाव सासे सासे कन्ट्रिबिउटर जानानै जोंनि समाज दावगानायाव जोंनि हादरखौ दावगानायाव बा बिकसित भारतखौ जाफुंसार होनायाव जुदि बिथांमोना बाहागो लानानै जोंखौ देरगाखां खालामनो हायोब्ला आं जोबोद गोजोननाय मोनो आंनि खावलायनाया बेनो जों जुदि गोजौ सोलोंथाइ लानोब्ला जों जेब्लाबो टपिक्सखौ बुजिनांगोन बुजिनानै माखासे सोंलु सोंनायखौ जों जेब्लाबो हुदा खालामनांगोन जिखिनि साबजेक्टआनो जाया साइन्स बा मेथ्सल' नङा जोंनि ससियेल साइन्स बा गुबुन साबजेक्टआनो जाया मानो जों जेब्लाबो सोंलु सोंनो नागिरनांगोन आरो बे सोंलु सोंनाया जेब्लाबो मानो आरो माबोरै हाउ एन्ड व्हाइ बे जेब्लाबो जाननांगोन जेब्ला जोंनि खाथि खाला जोंनि सोरगिदिं माखासे जोंनि प्रब्लेम्स माखासे जेंनाखौ जों जेब्लासिम गावनो नागिरनानै दिहुननो हाया आरो बिनि जों जेंनाफोरनि सलुसनखौ जों जेब्लासिम गावनो सुफुंनो नागिरा अब्लासिम जों मटिभेसनखौ एसेबां सास्टेन खालामनो हाया जेब्ला जों गावनि सोरगिदिं थानाय माखासे जेंनाखौ गावनो नागिरनानै बेनि सोंलुनि फिननायखौ गावनो नागिरनानै दिहुननो नाजायोब्ला जों जेब्लाबो मटिभेटेड थायो आरो जाफुंसार होनायाव गथ'साफोरखौ जेब्लाबो बियो हेफाजाब होयो बेनिखायनो आंनि मोनसेल' खावलानाय जोंनि बेसेबां फरायसुलाफोर बिथांमोनहा सोंलु सोंनो नाजानांगोन आरो गाव जेरावखि थाया मानो गावनि खाथि खाला थानाय माखासे समाजनि जेंना जानो हागौ बिगियाननि जेंना जानो हागौ जिखिनि जेंना जाया बेखौ आइडेन्टिफाइ खालामनानै अबजार्भ खालामनानै बेनि जेंनानि सलुसनखौ नागिरनो नाजानांगोन बा जोंनि बर' मिडियाम फरायनानै जायफोर टप 10 अल आसामाव दावगाखां जायगाखौ लानो हायाखै आं गथ'फोरनो मोनसेल' बेयाव आंनि मोनसे साजेसन्स जों जेब्लाबो बेखौ लानानै गोसोआव दुखु लानो नाङा सानसे नङा सानसे गाबोन सबनिहा समफोर जों अल आसामाव टप 10 पजिशनाव फैथारगोन जेब्लाबो जोंनि सिङाव मोनसे इन्सपायार थानांगोन सिङाव मोनसे जोंनाव मटिभेसन थानांगोन जों टप 10 लाबोथारगोन जाहोना मा जानो हागौ दासिमबो जोंनि बर' रायजो राजाफ्रा जिखिनि ओनसोलाव जों संसार जायो बा रायजो जायो बे ओनसोलफ्रा दासिमबो जोंनाव नांगौ रोखोमनि जौगाखां जायाखै गोबाङावनो नों नुनो हागौ दिनै इलेक्ट्रिसिटि प्रब्लेम जानो हागौ दैबानाफोरनि प्रब्लेम जानो हागौ बा माबा मोनसे बिदि जेंनाखौ जों नांगौ बायदि सुबिदा जों जानो हागौ गथ'फोरनो होनो हायाखै बै होनो हायैनि थाखायनो जाहाथे जों गुबुन जाथिनि जिखिनि सुबुंफोर बिथांमोना टाउनाव थानानै सिटियाव थानानै टाउन सोहोराव थानाय जिखिनि सुबिदा मोन्दों जानो हागौ जोंनि समाजा दासिमबो एसे जों बेयाव फावसायनानै दं आं आसा खालामो फैबाय थानाय समफोराव जोंनि बड'लेण्डनि जिखिनि खुंथाय बा आसामनि जिखिनि खुंथाय बिथांमोना बैसोरखौ नोजोर बोनानै जाहाथे जोंनि जिहेतु गामि ओनसोलावबो जोंहा माखासे नेचारेल टेलेन्टेड गथ'फोर दं बैसोरनि थाखाय माखासे जिखिनि उसुबिदाफोर दं बिसोरखौ जाफुंसार होगोन उसुबिदाफोरखौ जायनि जाहोनाव जोंनि गथ'फ्राबो नांगौ रोखोमनि सुबिदा मोनब्ला आं आसा खालामो 100% जों सानसे समाव टप 10 पजिशनाव सासेल' नङा more than one जों मोननायनि मोनसे आसा दं